खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 जुन रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बबेबा खोथाखौ साननानै गोसोआव संखिनाय फैगोन। गोसोआव सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखांफिनगोन। खामानियाव गोसो जानाय नङा। वृष राशि। गोसोआव बयखौबो समान नोजोरजों नायगोन। बेसादफोरखौ रानलायगोन। गुबुननि सायाव जेबो गाज्रि साननाय फैनाय नङा। मिथुन राशि। मोजां सान। सुथुरनिफ्राय रेहाय मोनगोन। सुथुराबो नोंखौ अनसायफिनगोन। उदां गोसोजों जेरावबो खामानि मावफुंनो हागोन। कर्कट राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। गोसोआव माखौबा लानानै असान्थि थासारिया सोमजिगोन। दुखु जानांगोन। सिंह राशि। हरखाब गोसोआव गिनाय फैगोन। गिनाय मेवनायजों मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रावजोंबो गोरोबनो हानाय नङा। कन्या राशि। मोजां खामानि मावनो हानानै गोसोखौ गोथार उदां मोनगोन। गोसोनि साननाय हनायफ्रा मोजांसिन जागोन। तुला राशि। सांग्रां जा। हरखाब खैफोद नुजाथिनो हागौ। गुबुन जायगायाव गारि मथरजों दावबायनायनि फारसे सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। वृश्चिक राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोजोन खुसि थानो हागोन। खुसिजों बिसिनि थाखाय माबा मोनसे अन्थोब होगोन। धनु राशि। न'खराव मुवा बेसाद खहा जागोन। हरखाब खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। न'खरनि आंखालाव दुखु जागोन। मकर राशि। दिनै नोंथांनि मोजांसिन सान। न'खराव गोदान आलासि फैगोन। गोसोनि हास्थायनाय बादि गोदान फिसा मोनगोन। कुम्भ राशि। मोजां थासारिनि गेजेराव खामानि मावनो हागोन। दिदोम गोसोजों न'खरनि थाखाय गोदान थांखि लागोन। साननाया दाजाबथायारि जागोन। मीन राशि। गुबुनजों थगायजागोन। खामानिनि फारसे लोगोआनो नोंखौ थगायगोन। गुबुनखौ फोथायनायनि सिगां गोबां खेब सानग्रो। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय।